हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ गोसो गोरबोनिफ्राय नोंसिनिसिम खुलुमहरग्रोनाय जासिहरग्रोनाय थाबाय लोगोफोर। आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। आंनि गोबायगिजि ओंखाम संग्रा न'आवनो दिनै आं गोदान भिडिअ लानानै नोंसोरजों नुजाथिफैलायबाय लोगोफोर। आंनि भिडिअखौ जायफोर मोजां मोनो अननानै नायना होलायदोलाय लोगोफोर। भिउसानो बारा जाया जाथारबायहाय लोगोफोर, आंना मारै जाखोथाय भिडिअखौनो बानायनो गोसो जालायलाया। भिउसानो एसेबो दावखोआ आंहा। अननानै नायना होलायदो लोगोफोर, सापर्ट खालामनानै होदो। जोंखौबो गोजौ फारसे दावगालांनो थाखाय सापर्ट खालामनानै होदो लोगोफोर। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो, बेल आइकनावबो थुनानै हो। बिदिबा नायलांबाय थादो आं भिडिअखौ मा देखायलांनो हायो। दिनैनि भिडिअआव नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो आं जोगोनार बिजौखौ एवना लाग्रोनाय लोगोफोर। ओंखामा मोनखांबाय, फिसालायाबो जानानै स्कुलाव थांबाय आरो एसे जानानै जेबो मोनजालाङासै बेस्रा मा होनो गिसिजों ओंखाम गुदुंजों लागायनानै संख्रि सारस्रोलायनानै जानानै थांबाय। आंहा दिनै बिराद खामानि दं लोगोफोर। दैज्लां बोथोर नालाय हाग्रा बंग्रा जाजोब्बायमोन ना, बेफोरखौ साफा खालामनांगौ दिनै। ओंख्रिखौ संना लाग्रोनि आं। ओंख्रिखौ संना लाग्रोनानै फारि फारि मावलांबाय थानोसै। हौवा गैयिनि संसारानो जुदाखा। सबाय बिमानि मिनिस्लुनायाबो जुदाखा होननायसो जाबायहाय। सबाय बिमानि मिनिस्लुनायानो जुदाखा होननायसो जाबायहाय। हौवा गैयिनि संसारानो बेलेखा। बेसे दुखु थाबाय थानो, नङा होमबा लोगोफोर? सम सम एसे खुसिबो जाहोलांनांगौ। टेंशन लेने का नहीं होननांगौ। देने का टेंशन लेने का नहीं। दिनै एवलु एवलाजोंनो जानोसै। एवलु एवलाजोंबो जाहोलांनांगौ लोगोफोर। एखमबा माथो एवलु एवलाजोंसो साबसिन जानो हायो खहाबो। देहाफ्राबो थाजा मोनो आरो बिदि मैगं मैला बायदिसिना जाबा। हाग्रा बंग्रा जाजोब्बाय आंना न'आ। आं ओंख्रि संग्रोनानै लानि लोगोफोर। आंना जोगोनार बिजौ एवनाया मोनबाय लोगोफोर। दाउदै लायनानै एवजाफैनोसै, खामानिखौ मावग्रोनानै लानोसै एसे। बायदिसिना खामानि दङना मेरला बाहेरायाव। गेसखौ अफ खालामना दोननानै दाना खामानियाव सुरु। ओंखाम संग्रायाव दावहा नांखांलायबाय। बिदिबा बायहेरायाव दावहा नांसैलाय आं बायहेरायाव। नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ आं मा देखायलांनो हायो। दैज्लां अखायाबो एसे खम जाबायना, न' लिरस्रांनांसिगौ एबार। हालाय मोनाखै, हायाबो बेसेबा गोजानावसो लायनांगौहाय लोगोफोर, जि खस्थ' खामानियानो। लोगोफोर गिबियावनो सिखाखौ खायलाग्रोबाय। सिखा खंखाइ अबस्थाया बिखुंबो गैया माबो गैया। हौवा गैयिनि अबस्था नालाय दोग्रा गैया, गना होबाय थल्ल'नो। हौवा गैयि सायाव गैयै बिराद बादि नाङो जिनिसफ्रानो। बिदिनो आं खर' खाथबनानै लाग्रोनोसै। खाथबनानै लानानै खामानि मावनायाव डिस्टार्ब जायो खर'फ्रा, खानायफ्रा। थौदो बिदिबा सिखा खंखाइ लानानै।
आवगायनोसै खामानियाव। बिराद हाग्रा हुग्रा जास्रांजोबथारबाय जायगाफ्रानो। गिबियावनो नैबे लामाखौ दानस्रांग्रोनां। थायनोबो रोङा माबो रोङा होथारनां। मानो नांगौ हौवाफोरखौलाय थांहरनानैलाय नांनायनिफ्राय आङो एसे खस्थ' गायबाय आङो हाया। कारेन्टआ खोमसि खोमलाव जारला जाथाबाय दाबो बानायनो मोनाखै नालाय बेखौनो बानायनो थिनदोंमोन आं लोगोफोर। हायाबो फ्रामाबो जायगा लानानै थाबाय खुमब्रायानो। औवायाबो बिथिंल' गंबोयो दाखोर दाला नुलायनाय। खोमसि नुलायलायो। हौवानि खामानिखौ हिनजावफ्रा मावनो हाबाय बायोहाय मेंनासो थैनो नागिरो। उसुंनि हाग्रा दानस्रांसै दाना। सिबनोसै लोगोफोर दाना दाखोरफोरखौ। आयु जाला गोलोमफ्रुजोब्बाय लोगोफोर। दुगैसां दुगैसां। बारा लासैखौ मावोराहाय आं खामानिखौ मावखांबाय। गरमासो थैसां। दसे रेस्ट लानानै दुगैनोसै। बेनोमोन लोगोफोर आंनि भिडिअआ। हौवा गैयाबाथाय बेबायदिनो खस्थ' मोनो लोगोफोर, मा खालामनो उफाय गैया मावनांगौ जायो। न'फ्रानो जोख्लोब जोख्लोब मानसि थानांगौ मानसि गैयि बायदि बेफोरबायदि थायोबा गाज्रिबो नुयोना। बेनिखायनो हौवानि खामानिबाबो आसा खालामाजासे हौवाखौ आसा खालामाजासे मावनानै लानांगौ लोगोफोर। बबेबा दाबसेयाव थांनायखौ नेनानै मोननो, बेनिखायनो हौवाया निजा हिनजाव निजा न'नि खामानिखौ मावनांगौ जायो। जेबो साननो नाङा आरो जेबो हौवा हिनजावनि खोथा गैया। खामानि जिनिसा जायनो मावो बेनो हायो। गोराद्रायखौ मावनो थिनाखै, जिखुनु हानायखिनिखौ मावनानै जाजायो आरो जेबो नङा। बेफोर खामानिखौ आं मावखायो लोगोफोर। हौवा थाबाबो आं मावफाखायो हौवाजों समान समान। आं हौवाखौ हारसिं मावहोखाया। हौवा हिनजाव अनलायनानै मावनानै जाबासो अनलायनाय फैयोना। सासेखौल' जिग' जिग' नायनानै थाबाथ' जाया। जेखौबो लोगो लाफानांगौ। बेनो आरो आंना लोगोफोर भिडिअआ, दिनैनि भिडिअआ नोंसिनि शेयार खालामनो होननानै आं बेखौनो नुजाथि फैदोंमोन। अननानै जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ नायना होदो। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो। आंना भिउसआनो फैथाराहाय लोगोफोर, अननानै भिउस खालामनानै होदो नायनानै। गोरिब दुखिया होननानै जोंखौ मुगैनो नाङा, नायना हो। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ फुल नायजोबगोन होननानै। आं नायबाय थाग्राफोरखौ होनाखै आरो लोगोफोर, गाज्रि मोननो नाङा। नायबाय थाग्राफ्राथ' नायखायोखा, आंबो नायो, आंबो रावनिखौबो नायाल'सो थाखाया। नायो आं, कमेन्ट हरो आं, लाइक होयो आं। बेफोरबायदिनो आंनोबो होबानो जाबाय आरो, होमबासो इन्टारेस्ट मोनोना गोसोफ्राबो।
नङाबा भिउस फैया कमेन्ट फैया लाइक फैयाबाथाय गोसो जाया, दुखु मोनो आरो। बानायबाबो जेबो जायाबा बानायनानै मा लाब बेफोरखौलाय, बेफोरबायदि साननाय फैयो। अननानै थुलुंगा होलायबानो जाबाय लोगोफोर। बेनो आरो आंनि दिनैनि भिडिअआ। जोबनायनि खनसे फिन खेबसेबाव नोंसोरखौ आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरनाय थाबावबाय लोगोफोर।